हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि भिडिअ'आवहाय नोंथांमोन बयखौबो बरायहरबावनाय थाबाय ओमफ्राय बयनिसिमबो हेपि मादार्स डे लोगोफोर। दिनैहाय बिमानि सानावहाय जोंनि गथ'फ्रा गाव गावनि बिमाफोरखौ मान होगोन मोनसे फिसा गिफ्ट लानानैहाय। बेखौनो आङो नोंथांमोननोहाय दिन्थिनो सानबाय। अननानैहाय आंनि भिडिअ'खौहाय जोबजासे नायलांबाय था। Mother's Day program này Rosna rồi này mình đã dẫn đi nè đừng có mà mình sấy gần đặc kìa नै रेडि जाबाय आरोना गाव गावनि बिमाफोरखौ मान होनोहाय। बेखौ होनायनि सिगाङावनो रोजाबनानै बांद्राय होंगो हेलो 가보는 나가라. 가보고 들어가요. 가보고 들어가요. 핑키로 나가요. 가보고 들어가요. Kamsi.
Happy